हिमन्त बिश्व शर्मा सार फैदों फेरेंगा सार फैदों जोंनि एमएलए गासिबो फैजोबदों दानि एमएलएफ्रा बयबोथ' मिन्थिजोबखागौ जोङो बे हाखौ नांगौ जों थाङा जोंहा ओरैजाय दैयानो बे निजरा दै लामा जोंहा लोमफैजोब्बाय न'आनो थाजाला आरो खुरखाजोब्बायबो दा जोङो जेबो उफाय गैयिनि थाखायनो जोङो बाहाय थाफैनाय जादों लबारखौथ' जोंथ' मिन्थिजोबा मालाय गावसोर बोरै जोंहा ओरैनो बाव थाफैनाय हिसाबै जोंखौ हाजिरा होनायनि थाखायसो जोङो बेखौ मावदों आरोखि जोंबो मा खालामनो जोंहा ओरै जेबो मावनो जेबो गैला फारसे फिसा फिसौ फरायनाय फारसे जानायनि थाखाय बिनि थाखाय जोङो खामला हाजिरा मोनो खोमा होननानै जोङो मावनाय जादों आरो जोङो 1.5 मासानो जानोसै औ बै लबार दंफांखौथ' गायनो मोना होननानै जायफोर गायदों बिसोर खोन्थायाखै नामा फरेस्ट ओनसोलाव गायनो मोना खिन्थानायाथ' खिन्थानाय जायाखै दाख्लैयो फैनाया फैदोंमोन बे आर्मि ना मा होनो बिसोर गायनो ओमफ्राय जोंहा जोंनि हा नालाय बे हाया गोदोनिफ्रायनो दंखायो बियो गोदोनिफ्रायनो सिफायखानायखा जोंनि हा होननानै जोङो बिसोरखौ बादा होनाय जादों आरो जों हिनजावफ्रानो फरेस्टारफ्राथ' बाव बाउन्डारि होबाय बेखौ बारनो मोना होननानै अलरेडि होखाबाय बाव मानो फैनो गोनां जाखो जोंहा उफाय गैया जोंहा बे दैयानो जोंखौ होखारबायबा जोङो थाफैनांगोन सिगाङावथ' जोङो आवगोलनो फैनो होनबाय थाखानायखामोन ओमफ्राय जोंहा ओरै फारसे फिसा फिसौ फरायनाय हथार खरिथ' जोङो फैजोबनो हायाना दा बिनि थाखाय जोङो दा अभार जानायनि थाखाय जोङो फैनाय जाबाय आरो सोरबाफोर थानो थिनहरदों नामा नोंसोरखौ थिननायाथ' दा जयन्तआ बुंफैदोंमोन जयन्त एमएलएआ ओमफ्राय दा गामियावनो ज' जानोसै जोङो अबाव थांबावनो दा जेरावबो गैखाया जोंहा गोदोनिफ्रायनो हा खुलिखानायखा बियो दा बावनो ज' थांलायनोसै होननानै मेम्बार गावबुरा बुंनाय जादोंमोन आरो मिटिं खालामलायनानै ओमफ्राय दाना हनै जोंहा फैबाय दा जोंखौ सोर मा खालामनो सानदों जों बेखौ बुजिया आरो दा जोङो तेजघर दङ औ जोंनियावथ' बाहाय 50आनो दङ माखासेयाव जों बेखौ मिन्थिला गावसोरनो ज' फैनो होननानै मिटिं जालायखादोंमोन मादोंमोन ज' थांनांगौ रायजोयैनो होनबाय ओमफ्राय जोंखौ ओरैजाय थिनहरग्रोबाय गावस्रा मानो थाबोखो जोंबो बेखौ बुजियाखै आरोखि नोंसिनि गामियाव जे बोसोरफ्रामबो दैबाना जाबाय थायो एमएलएफोर फैयो मिनिस्टारफोर फैयो दैबाना होबथानायनि राहा लादोंमोन हिमन्त बिश्व शर्माया बाहाय प्रटेक्ट होफैनो होनदोंमोन मानो होफैयाखै बियो दा जोङो आखायनो दुखु मोननानै बे आवगोलनिफ्रायनो जोंनि हा बियो होननानै दा जोङो आखायनो जों हिनजाव बिमा माहारिफ्रानो हौवाफोरखौ बाहाय लेंबोनाय जादों थ' जों बबाव थांनो जोंहा फराया नङा फिसाफोर दङ फरायनाय ओमफ्राय ओरै गासिबो बुस्थुआनो आबाद मावबाबो जोंनाव जाला ओरै फारसे मैदेरनि जोङो बिनि थाखायबो जों आबाद मावनो हाया नाय नंखाय नंदोंबा हायाव नाय माइ गायनायाव जाजोबो फाथो खुबैयो फाथोबो जाया माइ गायो माइखौबो जायो जों मा खालामनो उफाय गैया जोङो आरो बे बाला अन्थाइ जोङो बाहाय फिसा फिसौ लानानै थानो हायाना नाय नंखाय नंदोंबा सारमोनहा हिमन्त बिश्व शर्मा सार फैदों फेरेंगा सार फैदों जोंनि एमएलए गासिबो फैजोबदों दानि एमएलएफ्रा बयबोथ' मिन्थिजोबखागौ जोङो बे हाखौ नांगौ जों थाङा लबारखौ गायहोफैनायखौ जोंथ' बारा मिथिया जों हाजिरा जाग्रा मानसि जोङो मा जेबो खरसा गैयैखाय मायखाय जोङो एसे एनै उफाय मोनो खोमा होननानै जोङो फिसा फिसौ लेखा फरायनायनि मानायनि दारै जोङो सुबिदा मोनगोन खोमा होननानै बिसोर थिनबाय जों मावगोन होननानै जोङो मावनाय जादोंमोन आरो थाफैग्रोनानै उनाव गायहोफैदों जोङो थाफैग्रोखादों औ बिनि उनावसो जोंनो गायनो होफैदों